লৈ আহিছে তেখেতৰ জীয়াই থকাৰ কোনো অধিকাৰ নাই তেখেতক এনেকে নালাগে যে যাৱজ্জীৱ কাৰাদণ্ড हेलौ लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बराय हरबाय दायो लोगोफोर आङो मोनसे आपडेट लानानै फैलायबाय गिबियावनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बुजि मोनगोन नैबे आपडेटसा मा दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बराय हरबाय स' लोगोफोर नोंथांमोना ससियेल मिडियायाव दा मा नुगासिनो माने गाज्रिल' आरोना बिटिआरफोरावबो बेनिफ्राय गुबुन जायगाफोरावबो साननैसो सिगां नोंथांमोना खोनाखादो माने कलकातायाव जि लेडि डक्टर होननाय सासेखौ माने बेबायदिनो गाज्रि खालामनानै माने बुथारदों आरोना थिग बेबायदिनो जोंहा माबायाव हजायाव माबा आरोना हजाय भिलेज माने बेयाव सासे क्लास 7 फरायनाय स्टुडेन्टखौ सासे टिचारानो गाज्रि मावदों आरोना थिग बेबायदि बिनि थाखाय गोबाङा जास्टिस बिदों बै डक्टरखौ बुथारनायनि थाखायथ' नोंथांमोना मिथिखायो गोबाङा जास्टिस बिगासिनो दा बेबायदिनो नै हजायाव रेप खालामनाय स्टुडेन्टनि थाखाय गोबां मानसिया माने माबा नागिरदों आरोना बेबायदिनो दा बेयो हजायनिसो दे लोगोफोर बेयो बर' नङा माने गुबुन जाथि नाथाय गुबुन जाथिबाबो नुनानै बोरैबा मोनो आरोना जोंहा बर'फ्रावबो बार जाफ्लेबाय थानाय जाथाय बेफोरो थिग बेबायदिनो माने बर' सिख्लाफोराबो माने साबधानथा गोबां मानसिफोरा मेगननि नोजोरा बेलेग जालांबाय आलदा जालांबाय जोंनि बर' गामियाव माने हाबै गुबुन जाथिफोरा जोंनि बर' सिख्लाफोरखौ माने बेलेग नोजोरजों नायनाय जाबाय आरोना दा आं बेखौनो बुंनो सानो दा नोंथांमोना नैबे क्लिपखौ नायग्रोना ला आं होग्रोनोसै आरोना ससे क्लिप ओमफ्राय सासे सिस्टारा मा बुंदो बेनि सायावबो नोंथांमोना क्लिपखौ नुगोन दा नोंथांमोना नायग्रोना ला आरो गिबियावनो बुङो लोगोफोर आंनि चेनेला नैबे गोदान नोंथांमोना भिडिअखौ नायनाल'सो थायो साबस्क्राइब खालामनो बागरलाङो आरोना बेनिखायनो गोबां साबस्क्राइब खालामनायाव लोगोफोर थाबैनो 10K साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोननि अननायाव 4K 5Kसो जासिगोन आरोना दा बेखौनो बुङो आङो प्लिज अननानै नैबे चेनेल गोदानखौ साबस्क्राइब खालामना होदो दे बेनिखायनो बै आंना मोनसे फार्स्ट चेनेला माने एसे गोरोन्थिनि थाखायनो माबा मोनसे जाना दङ आरोना स्ट्राइक नांना दङ बेनिखायनो भिडिअ होनो हायाखै बेनि थाखायनो नैयाव होनाय जाबाय बेनिखायनो गासिबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा नैबे क्लिपखौ फैदो नायलांसै এতিয়া আমাৰ যিটো কলকাতাত ঘটনা ঘটি গৈছে ইমান এটা ডাঙৰ ঘটনা যি ডক্টৰৰ আমি ভৰসাত আমি জীয়াই আছো ডক্টৰে আমাৰ প্ৰাণ বচায় সেই ডক্টৰ গৰাকীৰ লগতে এনেকুৱা এটা কাহিনী হ'ল তাৰ পিছত বোলে কিমান ডাঙৰ এটা কেছৰ পিছত যে গোটেইখন ৰখিছে তেনেকুৱা নহয় লখিমপুৰ তাৰপিছত ধীৰ নগাঁও কামাখ্যা সকলো জাগাতে এনেকুৱা এইবিলাক আৰম্ভ হৈ গৈছে নাজানো ৰেপিষ্টবিলাকে কি ভাবি পেলাই এইবিলাক কৰি আছে কালি আমাৰ হুজাইত নিজৰ জন্মগত স্থানত এনেকুৱা এটা ঘটনা ঘটিছে মই এইটোৱে ক'ব বিচাৰোঁ মানে আমি আমাৰ সুৰক্ষা কৰোঁ নাৰী হিচাপে যিগৰাকী মাতৃৰ পৰা ল'ৰাই জন্ম পায় সেইগৰাকীও এগৰাকী নাৰী সেই নাৰীৰ কথা চিন্তা নকৰি আজি ছোৱালীক যে এনেকৈ ৰেপ কৰি আছে বা ছোৱালীৰ লগত এইবোৰ কাণ্ড কৰি আছে কিয় কৰি আছে তেখেতসকলৰ মনত এবাৰো এনেকুৱা নাহে নেকি যে মই মাতৃৰ পৰা জন্ম লৈছোঁ বা যিজনী ছোৱালীক মই কিবা এটা কৰিব গৈ আছোঁ তেওঁ এগৰাকী নাৰী মোৰ মাও এগৰাকী নাৰী হা স্বয়ং দেৱী দুৰ্গাক আমি পূজা কৰোঁ স্বয়ং সৰস্বতী লক্ষীক আমি মানে মানো যে তেওঁলোক আমাৰ ভগৱান তথাপিও মানে এইবিলাক মনলৈ নাহে আৰু কালিৰ ঘটনাটো বৰ্তমানলৈকে তেনেকুৱা এটা খুব হেৰি এটা ওলোৱা নাই কিন্তু হয় তেখেতক ধৰা গৈছে যিগৰাকী ৰেপ কৰা বুলি ওলাইছে আমাৰ ইয়াতে হুজাই আৰক্ষী থানাই এটা ভাল পদক্ষেপ লৈছে তেখেতক একদম মানে ক'বলৈও হেৰি লাগিছে কিন্তু বেয়া লাগিব নালাগে তেখেতক ভাল কৰিছে যে গোটেই কাপোৰ খোলাই তেখেতক মানে সম্পূৰ্ণ বস্ত্ৰহীন কৰি পেলাই বোকাত পেলাই আমাৰ হুজাই আৰক্ষী থানাই মাৰিছে তেখেতক বহুত মাৰিছে সেই হিচাপে মোৰ হুজাই আৰক্ষী থানালৈ চেলুট দিছোঁ মই আৰু আমাৰ এই যিটো অখিল ভাৰতীয় বিদ্যাৰ্থী পৰিষদ আছে অখিল ভাৰতীয় বিদ্যাৰ্থী পৰিষদে বহুত আগৰ পৰা এইবিলাক ষ্টেপ লৈ আহিছে দিয়ক তেখেতৰ জীয়াই থকাৰ কোনো অধিকাৰ নাই তেখেতক এনেকৈ নালাগে যে যাৱজ্জীৱ কাৰাদণ্ড দিয়ক এইখিনি এই অসুৰটোক যাতে কঠোৰ শাস্তি দিয়ে তাৰ বাবে মই আৰক্ষী প্ৰশাসনক দাবী জনাইছোঁ ন' জেল ন' বেল উইথ ডাইৰেক্ট এনকাউণ্টাৰ কৰিব লাগে ৰেপিষ্টক পৃথিৱীত থকাৰী জাগা অধিকাৰ দিব নালাগে এতিয়া যদি আকৌ যদি ওলাই পৰে পিছত আকৌ কিশোৰীৰ লগত কৰিব বা অন্য মা ভণ্টিৰ লগত কৰিব এনেকুৱা মানুহ থকাতকৈ নথকাই ভাল दा नोंथांमोना नुखाबाय लोगोफोर माने सासे स्टुडेन्टखौनो सासे टिचारा माने बेबायदि गाज्रि मावदों आरोना लाजिनाय गैया माने गावनि फादार हिसाबै गावनि फिसाजोखौ बेबायदि खालामनो मास्टार मानेथ' गावनि बिफाखौनो सानना ला माने बे स्टुडेन्टआ गावनि फिसाजो सानना ला मास्टारखौ बिफा सानना ला दा बेखौनो बियो गाज्रि मावदों आरोना दा बेफोर मानसिखौ मा खालामनो
गोबाङानो रागा जोङो आरोना दा बेफोर मानसिया माबायदि साननाय गैया माबानाय गैया गावनि स्टुडेन्टखौनो जुदि बेबायदि गाज्रि मावोबा आरो दुनियाव मा दंबावो ना दा गोबां साननो गोनां बाथ्रा माने आंबो जोबोद गाज्रि मोनदों गावनि स्टुडेन्टखौनो जुदि बेबायदि मावदों बियो माने जोबोद दुखुनांथाव नांगोन आरो जोबोद गाज्रि मुगैथाव होनना बुंनांगोन बेफोर जाथायफोरखौ हजायाव जादों आरोना दा नोंथांमोना सिस्टारनि बुंनायखौ नुबाय आरो डेन्जारसो दंबायमोन भिडिअआ माने मास्टारखौ हमना बुदों आरोना दा आं बुनाय भिडिअखौ होथ'ला माने गाज्रि ड्रेस खुनानै बिथांखौ बुनाय जादों बेखौ आं होथ'नाय जानाय नंला बे ससेखौ होबाय नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामहरदो माने ससेल' जाबाय आरोना भिडिअआ आङो आपडेटखौ ससेल' खालामनाय जाबाय माने नोंथांमोननि सेराव गोलाव भिडिअखौ आं लाबोगोन सानदोंमोन माने एमबिआबो जोबना होबाय आरोना बेनिखायनो आं गोलाव भिडिअखौ गाबोन समनिया होनाय जागोन नैबे चेनेलाव नुगोन बेनिखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर आङो मोनसेबो बुंबाय गिबियावनो नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा नोंथांमोना नुखाबाय थिग बेबायदि हजायावल' नङा जोंहा जागासिनो दङ कलकातानि जाथायखौ नोंथांमोना मोनथिखाबाय सासे डक्टरखौ माने रेप खालामनानै बुथारदों आरोना गें रेप खालामनानै दा नैयावबो बेबायदिनो माने स्टुडेन्टखौनो गाज्रि मावदों मुगैथाव खामानि मावदों जोबोद गाज्रि मोनदों जोंहा बर'फोरावबो जाना थांनाय जाथाय बेफोरो माने अलरेडि माने बेफोरो जाखानाय आरोना माने जाखाबाय थायो दा बेफोरखौ जुदि मोजां गोरों गोरा गिदिर गोलावफोरा जुदि मोजां आयेन लायाबा बेफोर खामानिया दैलिक जानो नुनो मोनगोन जोङो बेनिखायनो एसे जोंहा बेफोरो दैदेनगिरि गेदेर गेदेरफोरा एसे सोरखौबा दाय मोनबा बे जोंनि बर' सिख्लाफोरखौ बेबायदिनो गाज्रि खामानि मावनाय नुबा दैदेनगिरिफोरा जोंनि बिटिआर सरकारफोरा एसे आयेन लानांगौ आरोना अब्लासो बिसोरो गिना थानाय बायदि जागोन आरोना एसे आयेनखौ मोजांखौनो लानांगौ होमबानिया बिसोरो एसे बुजिगोन आरोना दे होमबा लोगोफोर गरमथारबो बेनिखायनो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो नैबे चेनेलाव बेबायदिनो आपडेट भिडिअ नुनो मोनगोन ब्लग भिडिअ नुनो मोनगोन गासिबो नुनो मोनगोन बेनि थाखाय साबस्क्राइब खालामना लानो दाबाव भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर थेंक इउ स' माच